खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिखां ब्रह्म गोजोनथाव खौरां फानबारि बड'सा एकाडेमि फरायसालिनि फरायसाफ्रा मेट्रिक आनजादाव गासैबो बिजाथिफ्रा सेथि मासियाव उथ्रिसारजोबनो हादों। देग्लायनि मेट्रिक आनजादाव आसामाव चिरां जिल्लायानो सेथि मासियाव आवग्रिनो हादों। बर' बिजोंजों मेट्रिक आनजाद होगिरि फरायसाफ्रा गासै आसामावनो सेथि मासि आवग्रिनो हानाया जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। बेबादिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि फानबारिनि बड'सा एकाडेमि फरायसालिनि गासै मेट्रिक आनजाद लिरगिरि फरायसाफ्रा 100% सेथि मासियाव उथ्रिसारनानै गासै फानबारि ओनसोलखौ गोजोनग्लाय होदों। मख'नो गोनांदि देग्लाय बड'सा एकाडेमि फरायसालिनिफ्राय सा 29 फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद लिरदोंमोन आरो सा 29 फरायसाया गासैबो सेथि मासियाव उथ्रिसारजोबनो हादों। मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गासै फरायसाफ्रा गाहाय फोरोंगिरिखौ खुसिजों बरायनाय नुथायखौबो नुनो मोन्दों। बड'सा एकाडेमि फरायसालिनि गोरायुं अर्जुन बर'आ फोरमायनाय बादिब्ला बे फरायसालिनिफ्राय 2014 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय मेट्रिक आनजाद लिरदोंमोन आरो गिबियावनो सागु फरायसाफ्रा सेथि मासियाव उथ्रिदोंमोन। दिनैसिमाव बड'सा एकाडेमि फरायसालिया फानबारि ओनसोलाव गोबां बिहोमा होबोबाय होनना फोरमायदों। 2024 मायथाइयाव जोंनि बड'सा एकाडेमि फरायसालिनिफ्राय गासै 29 सा फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद होदोंमोन। बिनि गेजेराव सा 29 फरायसायाबो गासिबो सेथि मासियाव उथ्रिसार जालांनो हाजोबदों आरो बे 29 सा फरायसाफोरनि गेजेराव सासे फरायसाया मोनद' आयदायावबो लेटार लानानै डिस्टिंसनजों लोगोसे 87% लानानै उथ्रिसार जानो हादों आरो सा 14 फरायसाया स्टार नाम्बार लानानै उथ्रिसार जानो हादोंमोन। बेनि गेजेराव फ्राय फरायसाफ्रा बांसिन आयदायावनो लेटार नाम्बार मोनदों। आंनि नोजोराव खालि सासेल' फरायसाया लेटार मोनाखै, बाखि सा 28 फरायसाफ्रानो सोरबा मोनसे नङा मोननै बा मोनथाम आयदायाव लेटार नाम्बार लानानै उथ्रिसार जानो हादों। देग्लायनि रिजाल्टआव आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। बबेखानि सिगां बोसोरफ्रावबो जोंनि फरायसालिनिफ्राय रिजाल्टखौ मोजाङानो खालामो, थेवबो गुबुन बोसोरनि रुजुनायाव एबार बोसोरनि रिजाल्टआ जिहेथु फोरोंगिरि स्टाफ आरो फरायसालि आरो गारजेन जोङो गोबां समावनो सावरायलायबाय थायो। बे रिजाल्ट मोजां जानायाव फोरोंगिरिफोरनि अबदान दं आरो जोंबो फरायसालि बिगोमाफ्रा एसे खस्थ' खालामनांदों। खारन गामि सिंनि फरायसाफोर साफा सानै दुस्थ' थायो, फरायसालिफ्राव एसे इरेगुलार जानो नागिरो। दा बे जाय फरायसाफ्रा एसे इरेगुलार बा एबसेन्ट जाबाय थायो बे फरायसाफोरखौ एखेबारे साफा जोङो बुंबाय थायोमोन। गारजेनफोरनोबो जोङो बुंहरोमोन एखे रेगुलार जाथारनांगोन। माने जोङो फ्राय मोनफ्रोमबो मासावनो जोङो क्लास टेस्ट बेबायदि लादों। इउनिट टेस्टआथ' डिस्ट्रिक्टआ जेरैबायदि थिनदों बेखौ लाखादोंआनोसै। दा बेनि अनगायैबो जोङो आलादायै क्लास टेस्ट लादों। बेनि अनगायैबो सेसना आरम्भ जानायनि 6 माससो उनाव आं निजेनो माखासे फोरोंगिरिफोरखौ लानानै फरायसाफोरनि न'खर थांदों। न'खर थांनानै बिथांमोननि बिमा बिफाजों आङो सावरायहैदों। बिमा बिफाफोरनो फरायसुला फरायसुलिमोननि फरायनाय रोंनाय एबा नाम्बार लाखिनाय बेफोरखौ आङो सावरायबोदों। आं सानो बे न' थांनानै बिमा बिफाफोरजों सावरायहैनाया आरो बिमा बिफानि प्रेजेन्टआव गावसोरखौ बुंबोनाया जोबोद खामानि होदों होननानै आङो सानदों आरो। दा बेबायदि बेलायावनो जोंनि फरायसालिनिफ्राय रिजाल्टखौ मोजां खालामदों। जोंनि बड'सा एकाडेमि फरायसालिनिफ्राय 2014 मायथाइनिफ्रायनो मेट्रिक लिरजेनबोदों। गिबि बेटसआथ' जोंना जोबोद मोजांमोन। अल आसामाव बड' मिडियामाव 4 पजिसन आरो 9 पजिसन मोननो। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों।
गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लोरिं, वालपेपर, स्टील रूफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।